हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबावबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर मेडिकेल हस्पिटाल। तामुलपुर मेडिकेल कलेज हस्पिटालखौ दाखालि बावै उद्बोधन बा अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। बेखौ बेखेवनोबा आलासि महरै दंफैयोमोन जोंहा अमित शाह सार, इउनियन हम मिनिस्टार। बेवहाय बे खाम्फाखौ गायसनबाय बा तामुलपुर मेडिकेल कलेज हस्पिटालखौ बेखेवनानै होबाय। बेखेवनानै अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। बेजों लोगोसे बियो मानो बाक्सा बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय बाक्सा ओनसोलनि सिङाव बा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुसुबारि होननाय जायगायाव बेयो बानायजागोन बा बानायगोन। बेनि जि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारि बियो जोबनानै थांबाय। बेजों लोगोसे बिनि जिखिनि मा होनना बुंदों, बिनि जिखिनि मडेलिटि कलेजनि जि प्रजेक्ट रिपर्ट बा बेनि मडेलिटिया माबायदि जागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांगासिनो। माबायदि जागोन बेनि प्रजेक्ट रिपर्टआ, बेसेबां गिदिर, बेसेबां बाजेट, माबायदि जागोन, डिजाइना माबायदि, बेसेबां गिदिर, बेनि जिखिनि प्रजेक्ट दङ मेडिकेल हस्पिटाल कलेजनि थाखाय बेखौ नोंथांमोना देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, होमब्लाना गम मोनगोन, मोनथि मोनगोन। दे अब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामग्रोनोसै। বহুত ডাঙৰ প্ৰজেক্ট।